आङो बे थालिर बागाननि बिगोमाजों दसे सम आं नोंथांमोननो फोरमायनो होनि नोंथांमोना मिथिना लाब्लानो जाबाय बे आबादखौ बोरै मावखो आरो बिथाङा आबाद मावनायाव माबायदि खस्थ' आरो माबोरै खस्थ'नि उनावहाय बेबायदि फिथाइ मोनखो बिफांनिफ्राय बेखौ आं नोंथांमोननो सोंनानै बिथांनिफ्राय मिथिना लानि। आदाखौ आंनि चेनेलाव खुलुमग्रोनाय जासिहरबाय। आदाया गावनि मुंखौ खोन्था बेनिफ्राय गामि। आंनि मुङा मेरगम बसुमतारी। आंनि गामिनि मुङा गलागाव। गलागाव ना। बेनिफ्राय आदाया बेखौ बबे समाव गायदोंमोन? आं बेखौ 2025 फेब्रुवारि मासाव गायदोंमोन 10 तारिख। फेब्रुवारि मासाव ना? अके। बेनिफ्राय बेखौ मावनाय समाव नोंथाङा ट्रेनिं लादोंमोन नामा? आं ट्रेनिं लायाखै। आं बिदिनो लोगो सासेनाव सोंनानै मिथिना लानानै आबादखौ मावनाय जादों आरो। अके। मा जातनि थालिर आबाद बियो आदा? बेयो मालफुग थालिर। बेखौ हाइब्रिद ना? बे मालफुगा मोनबेसे जातनि थायो आदा? मालफुगाथ' ओरैनो मोननै जातनि थायो। मोननै जातनि ना? ओमफ्राय बे हाइब्रिद जात बेनिफ्राय मोनसे जातआ माबायदि? मोनसेया ओरैनो जों न'खर जेनेरेल न'आव गायनाय जायो बेफोरो। ओमफ्राय बेयो जाहैबाय हाइब्रिद आरो। बेनिफ्राय गायनायनि प्रसेसखौ एसे खोन्थाना। आं ओरैनो गारि सालायोमोन। गारि सालायनानै बहुद खस्थ'नि गेजेराव रिक्सबो जायो होननानै बेखौ गारनानै आङो हाबो ओरैनो दङ गोलैसोनानै बिदिनो बेखार हा बेखौ आङो सिफायनानै बिदिनो आङो बे थालिर बागान गायनो होननानै गोसोखांनानै गोसोखौ एसे माबानानै एसे इन्टारेस्ट मोननानै गायनाय जादों आरो। ओमफ्राय आङो खस्थ'नि बिदिनो खालामबोबाय। दिनै बिदिनो हासार बायदिसिना मुलि बायदिसिना बाहायनानै आङो दिनै बिदिनो हासारखौ मासाव खनसेबाबो होथारनांगौ आरो। हासारनि मुंखौ खोन्थानो हागोन आदा? हासारनि मुङा आंथ' गासिबो मोनथिजोबा नालाय। गायनाय समाव होनायखौ। गायनायावथ' नाङा नोङो। ओरैनो हाया जुदि ओरैनो गुरै खाबा ओरैनो खदालजों जावनानैल' बेदरखौ फबनानै हो। बिदिनो आरो। ओमफ्राय आरो अखा मोनबाथाय गावनो खिलिबाय थाबाय। बिदि खिलिनायनि उनाव एसे बिदिनो सम लानानै हासार होदो। बे हासारखौ माने फल' खालामबाय थानांगौ, मा समाव होनांगौ बिदिनो नोङो 6 मास बा 7 मासाव बे थालिरा ओंखारहैयो आरो। ओमफ्राय बोसोराव फानजायो आरो। बेनिफ्राय बे थालिरा गायनायनिफ्राय बिदां ओंखारनायालागै बेसे सम नांगौ आदा? ओरैनो 6 मास नांगौ। 6 मास नांगौ ओंखारनायालागै 6 मासाव एसे हासारनि बोलो दोंसो आरो। बेनिफ्राय आदानाव मिन्थिना लानि बै थालिरखौ गायनाय समाव बेखौ जोङो माबायदि गायनांगौ? जों बेदरनिफ्राय गायनांगौ ना बे फुलि जेनेबा ओंखारखांनायनिफ्राय गायनांगौ? जेनेबा आं बेखौ ओजोंहाय बिदिनो फांसे ओंखारनायनि बे फुलि जिथु ओंखारनाय बे फुलिखौ जावनानै आङो बेदरखौ गायदों आरो। सालाद मोनसे जानाय। आदाया गिबि समाव बबेनिफ्राय लाबोदोंमोन बेखौ? आं बेखौ पानबारि साइडनिफ्राय लाबोदों। लोगोनिफ्राय? लोगो। अब्ला आदानाव मिथिना लाबावनि दा आदानि जि थालिरनि बिदां, बे बिदाङा आदाया जिबायदि सानदों बेखिनि जानाय मोनदोंना? आं जानाय मोनदों आरो। अके। अब्ला आदाया फानजेनबाय ना? फानजेनबायमोन। अके। दांसेयाव बेसेसो मोनखो बाजार बायदि? दांसेयाव आङो ओरैनो 400 करि हरदों जायगानिफ्रायनो। 400 करि हरदों। अब्ला आदानाव खैथा थालिर दङ? बेयाव 630 दाल गायजानाय। 630, 400ब्ला अब्ला आदाया गोबां रां मोनगोन बेखिनियाव। बेखौ हिसाब खालायथ'ला लोगोफोर, नोंथांमोना मिन्थिना लादो, गावबा गावनि हिसाब खालामदो बेसेबां जायो। अब्ला आदानाव आरो मिथिना लाबावनि जोङो बे हाखौ माने बे थालिरखौ गायनायाव जोंनो मा बायदि हानि गोनांथि एबा माबायदि हाया मोजां जायो? ओरैनोथ' बालासियाबा साबसिन जायो आरो। बालासिया। बेनिफ्राय जाय बिथांमोननाव बालासिया हा गैया, जेनेबा हासार गोनां गोसोम हा दङ, बेबायदि हायावबो जायो? जायो, खिन्थु आंनि हिसाबैबा बे बालासियासो बालायाव साबसिन बांसिन जायो जायो। बेनिफ्राय हा आइटाल हायावथ' जाखानायानो नङा? हा गोरायाव जानाय नङा। अब्ला बेखिनिखौ मिथिबाय। बेनिफ्राय गायनायनि उनावहाय देरनाय समाव बेमारफोर नाङो नामा बिफाङाव? बेमारा जत्न'नि गेजेराव। बिलाइफोराव माबा मोनसे बेमार नाङो? बेमारथ' बिदि मोनाखै आङो। मोनाखै। जत्न'आनो आरो माने। हासार होबाय थानांगोन। हासार होबाय थानांगौ। बेनिफ्राय दैबो होनांगौ नामा आदा? दैया दा आङो नै दा खरान नालाय 10 दिन बा 15 दिन गेजेर गेजेर दै होनाय जायो। अब्ला लोगोफोर, जोङो दसे ओरैहाय नोंथांमोननो दिन्थिनि थालिरनि बिदांखौ। लोगोफोर नायब्लानो जाबाय
माने मोनाबिलि समाव जों भिडिअ खालामदों नालाय बेनि थाखाय नै एसेबां मोजां नुवाखै लोगोफोर बिदाङा माने नांगौ बायदि ओंखारदों बेसेसो आखा ओंखारो ओरैनो दायाव 8 9 10 बो दं आखा 10 आखा अके 10 आखाब्लाथ' गोबाङानो नै इखिनि बागाना माने आदानि गोजा 2 बिगा 600 दाल दङनो बेनिफ्राय फांसेबो थैयाखैना दा फांसेबो बेमार मोनाखै आङो थैयाखै दा थालिर गायै समाव माबायदि माने साननानै फैखोबा माबोरैहाय गोसोआव फैखो बेखौ गायनो होननानै सोरनिबा नुनानै ना हारसिं साननानै माने इदिनो गायनाय नुयो बहुत आं सिगां थालिर बोयोमोन आरो बेफारिफोरनि गारि दंमोन मोनसे सिगां बोनानै माने इदिनो माने आंबो नुबाय बहुत थाखा मोनो माथो आरो खिथायोबो माने इदिनो मालफोरखौ बिराद फैसा मोनो दा आं निजेनो गायबाय दिनै आं निजेनो हमदांना मोनबाय बिदिनो लोगोफोर जाय बिलागा हा ओरैनो बेखार दङ बिदिनो गायना ला बेयाव माने प्रफिट दं आरो प्रफिट दङ जाय बिलागे बेनिफ्राय सानफ्रोमबो जोङो बेहाय मा होनो जोङो थाबाय थानो गोनांथि बा बेखौ नायबाय थानांगोन नामा नाङा एनि टाइम नोङो इयाव थाबाय थानाङा अके आरो मास मोनसेयाव खनसेसो नायफैबानो जाबाय बिनि उनाव लास्ट आरो नोङो जेनेबा बै जेब्ला बिदां ओंखारगोन ना बै बिदाङाव माने एम्फौ जानायनि चान्स थायो बुख्रा खागोन आरो बै जोंनि उस्ताद बिदि मुलि बाहायबाय थानांगौ आरो नङाबाथाय आरो फाननाय समाव दाम मोनहैया आरो माने बेबायदि बिनि उनावहाय आदानाव मिन्थिना लाबावनि जोङो बै थालिर बिफांखौ जेब्ला जोङो बिदांखौ दानगोन बेनि उनावहाय जोङो बे दानखांनायनि उनावहाय बेफोरबायदि जोङो माबाखौ मा होनो बिफांखौ जोङो मा खालामनांगोन आदा फांनै खरि दोननांगोन फार्स्टआव माने जोङो फांसे खरै बिनिफ्राय उनाव बेखौ दाननानै बेखौ गार'नानै बिनिफ्राय फांनै खरै दोननांगोन अब्ला आदानाव लास्ट भिडिअखौ फोजोबनो सानबाय जोङो अब्ला आदाया मा फोरमायनो सानो जे जोंनि खायसे आबादारिफोरखौ जाय बिथांमोना गुबुन आबाद मावनानै दङ बिनिफ्राय आबादाव माने गोसो गैला जे माइ आबादल' मावबाय दं कबि आबाद हाफोरखौ थालिर बिफांनि आबाद मावोब्ला बिथांमोना मोजां जागोन ना जाया दा बेखौ नोंथांनिफ्राय लास्ट फोरमाय आं निस्सय आंनो प्रमान मोनदों दिनै आङो खारजि बागान दिनै गायदोंमोन बे खारजि बागानावथ' जेनेबा आं ओरैनो प्रफिट मोनाखै आरो जेनेबा दामाबो गैया दिनै बेखौ गोसोखांनानै आङो बे खाजि बागान दंमोन इयाव आं सिफायनानै बैसो जानायखाय सिफायनानै खाजिखौ आं दिनै फार्स्ट मावनाय माबा थालिरखौ एबार फार्स्ट मावनाय जादों आरो दिनै आं प्रमानबो मोनबाय दिनै अब्ला आदाया माने जोंनि जि ओरैनो गोलैसोना थानाय हाफोर बर'फोर जोंनि बर' आबादारि बिथांमोना माने आबादखौ मावोब्ला मोजां जागोन होननानै फोरमायदों बेनिफ्राय नेक्स्टआव आं लोगोफोर नोंथांमोननो माने बे आबादखौनो थालिरखौ नेक्स्टआव आं आदाया दानफायोब्ला कमप्लिट बेखौ गोदान फांनै फुलि दोनगोन बेखौबो नोंथांमोननो सम मोनोब्ला बायसेन फैफ्लाङोब्ला नोंथांमोननो भिडिअ खालामनानै दिन्थिगोन आरो आदानिफ्राय आरो गोबां इनफरमेसन बा गियानफोरखौ मिथिना लाबावगोन नेक्स्टआव बिथांमोना जाहाथे मा होनो जौगाबावथों बेखौ आसा थानानै दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जाबाय आदा बिदिब्ला खुलुमबाय